साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जिसुनि मुङै खुलुमहरबाय आरो लोगोसे बयखौबो बरायबाय। ख्रिस्ट'नि आंगो अनजाग्राफोर, दिनै नोंथांमोननो लागै मोनसे बेबायदि गिख्रंथाव रादाब लानानै फैदों। जानो हागौ जायफोरा निउसफोर रादाबफोर नायगासिनो दङ नोंथांमोना थारैनो मोनखादों एबा खोनाखादों जानांगौ। बे जाहैबाय मोनसे दावहानि राव, मोनसे दावहानि सम, आरो बे दावहानि सम, दावहानि राव, दावहा जाबाय थानायानो जाहैबाय इजराइल आरो इराननि गेजेराव दावहा जागासिनो दङ दायो। आरो बे दावहायाव गोबां मिसाइल्सफोर खोख्लैगासिनो दङ आरो गोबां सुबुंफोर थैगासिनो दङ। दा बे रादाबखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। आरो बे रादाबनि गेजेरजों जोङो मा सोलोंनो हायो, आरो लोगोसे बे दावहानि बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ जोंनो मा बुंदों, बे दावहाखौ जिसु ख्रिस्ट'आ मा फोरमायदों, बाइबेला मा बुंदों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो नायगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो, जेन गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना रोखायै बुजियो, मोनथिनो हायो। दिनै बे दावहाया मानो जादों इजराइल आरो इराननि गेजेराव, आरो बियो माब्लानिफ्राय जादोंमोन, आरो बेसेबां सुबुंफोरा थैखो, बेसेबां मा खहा जाखो, बेफोर गासैखौबो डिटेल्स जोबनाय फारसे आं नोंथांमोननो होगोन। दा बेयावहाय जोबजासिम नायगोन रादाबखौ। आरो बेजोंनो लोगोसे खावलायनो हास्थायबाय, सोरबा जुदि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला नोंथांमोननो बे रादाब क्लिपखौ दिन्थिग्रोनो हास्थायबाय, जेन नोंथांमोना बाथ्राखौ बुजियो। लगातार हम बता रहे हैं टीवी 9 हमारी पूरी टीम पहुंच चुकी है वॉर जोन में। जी हां, ईरान इजराइल वॉर जोन में पहुंच गई है पूरी टीम। तेल अवीव में ईरान ने हमला किया है। जहां हमला किया है वहां से हम लगातार रिपोर्ट्स आपको दिखा रहे हैं। हमारे सहयोगी मनीष झा भी लगातार जुड़े हुए हैं, टीवी 9 के कैमरे में कैद की है उन्होंने तबाही की तस्वीरें। तेल अवीव से मनीष झा की एक्सक्लूसिव रिपोर्ट दिखाने जा रहे हैं। अब टीवी 9 की टीम इस वक्त तेल अवीव में है और हम आपको दिखा रहे हैं वो लोकेशन जहां पर आपको दिखेंगे इजराइल में हुए तबाही के सबसे बड़े भयानक सबूत, जहां पर कि ईरान के मिसाइल ने किस कदर तबाही मचाई है वो आप कैमरे पर देखिए। इस वक्त हम आपको दिखा रहे हैं एक ऐसी लोकेशन जहां लगता है कि पूरा का पूरा मोहल्ला ही जो है ईरानी मिसाइल के चपेट में आ गया है। जिस वक्त ईरान में आप इजरायली फाइटर जेट से लगातार हमले देख रहे हैं, ठीक उसी वक्त इजराइल में क्या हाल है, तेल अवीव में क्या हाल है, इस वक्त आप टीवी 9 के कैमरे पर उसे देख सकते हैं। और यहाँ चारों तरफ जब आप नजरें घुमाते हैं तो आपको ऐसी कोई बिल्डिंग नहीं दिखती है जो कि इससे प्रभावित नहीं रहा है। तो सबसे पहले सामने की इस बिल्डिंग को आप देखते हैं, इस बिल्डिंग के साथ में लगी जो दूसरा बिल्डिंग है उसे भी आप देखिए, फिर तीसरी बिल्डिंग को देखिए, चौथी बिल्डिंग को देखिए, और फिर मैं अपने कैमरा सहयोगी रोहित को कहूँगा कि वो पांचवी बिल्डिंग को भी दिखाए। और फिर इस पांचवी बिल्डिंग के बाद आप फिर लेफ्ट में जाते हैं तो देखिए ये छठी बिल्डिंग आपको साफ तौर पर दिखाई देगा। लेकिन इसके ठीक बाद अगर मैं आपको दिखाऊँ सातवीं बिल्डिंग, देखिए इस ऊँची बिल्डिंग में जिस वक्त मैं आपको दिखाने की कोशिश कर रहा हूँ, इस ऊंची बिल्डिंग की हालत देखिए, इसके एक एक फ्लोर की स्थिति को आप देखिए। इस बहुमंजिली इमारत के शायद ही कोई फ्लोर बचा है जहां पर कि मिसाइल का प्रभाव नहीं पड़ा है। लेकिन आप गौर कर रहे होंगे कि ये सब जो इलाका है ये रेजिडेंशियल इलाका है जहां पर काफ़ी संख्या में लोग रहते हैं। लेकिन इसके बीच में अब अगर आप कहेंगे कि इसकी खासियत क्या है, तो इसकी खासियत यह है कि ये तेल अवीव के सेंट्रल लोकेशन में मौजूद है, जहां पर जाहिर है बहुत से एडमिनिस्ट्रेटिव ऑफिस भी हैं। लेकिन ये एक रेजिडेंशियल इलाका है जहां पर इस वक्त आप देख रहे हैं तबाही के वो निशान जिसको देखकर आप भी हैरान हो जाएंगे। वो इसलिए, वैसे तो दुनिया भर में लोगों ने देखा कि जब ईरानी मिसाइल आया तो ईरानी मिसाइल ने किस कदर विध्वंस मचाया, किस कदर तबाही मचाई। और यही हाल ना केवल इन बिल्डिंग में है बल्कि इसके पीछे के आसपास के कई दूसरी बिल्डिंग में साफ तौर पर दिखाई दे रहा है। तो एक तरफ जहां ईरान के सुप्रीम लीडर साफ ये कह रहे हैं कि लड़ाई तो अभी शुरू हुई है, वहीं दूसरी तरफ अगर आप देखें तो ईरान की तरफ से जिस तरह से फतेह-1 सुपरसोनिक मिसाइल का इस्तेमाल किया जा रहा है, ये इजराइल के लिए सबसे बड़ी चुनौती का समय है और इसका गवाह है टीवी 9 की टीम लगातार 3 साल से ईरान
या इजराइल के हमास के साथ, हिजबुल्लाह के साथ जंग को कवर करने के लिए ग्राउंड पर मौजूद रही है। लेकिन इस बार का मामला बेहद अलग है। इस बार का मामला इसलिए भी अलग है क्योंकि इस बार सीधे सीधे टक्कर ईरान से हो रहा है, ना कि उसके प्रॉक्सी हमास, हिजबुल्लाह और हूती से। और ईरान के पास एक से बढ़कर एक मिसाइल भंडार मौजूद हैं और उन मिसाइलों के जरिए ईरान की तरफ से इजराइल के जो रेजिडेंशियल इलाका है, जो सिविलियन इलाके हैं, उनको टारगेट किया जा रहा है। और TV9 के कैमरे पर इस वक्त आप उन तस्वीरों को देख रहे हैं, उन तबाही के निशान को देख रहे हैं, उन भयंकर विध्वंस के तमाम सबूत को देख रहे हैं, जिसे देखकर आपको लगेगा कि ईरान इस वक्त जो खूंखार बना हुआ है और इजराइल में किस तरीके से वो टारगेट कर रहा है। और देखिए एक और बड़ी खबर, इजराइल के बतयाम में भीषण तबाही मची है ईरान के हमले में। ईरानी मिसाइल हमले में ये तबाही मच गई। इजराइल ने राजनयिकों को सबूत दिखाए हैं, ईरानी हमले के राजनयिकों को दिखाए हैं सबूत। तो ये देखिए आप, तस्वीरें हम आपको दिखा रहे हैं इजराइल के बतयाम में भीषण तबाही ईरान के इस हमले में। ये देखिए आप, चारों तरफ आप देखेंगे खंडहर इमारतें, जमींदोज इमारतें बर्बाद, पूरा इलाका आपको नजर आएगा। साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ मिजिंथिदों नोंथांमोना थारैनो मोजाङै बे रादाब क्लिपखौ एबा भिडिअखौ नायदों, बेयाव मा खहा जादों आरो बेयाव मा बाथ्राफोरखौ बुंदों नोंथांमोना मोजाङै मोनथिगौ। ख्रिस्ट'नि आंगो अनजाग्राफोर, बे दावहाया थांनाय जुन दाननि 13 खालारनिफ्राय स्टार्ट जादों। डेट मिन्स नैबे सोलिबाय थानाय जिथु जुन दान दङ, बे जुन दाननि 13 खालारनिफ्राय सोलिगासिनो, दासिम सोलिगासिनो दङ। इजराइल आरो इराननि गेजेराव दावहा जादों। इजराइल आरो इराननि गेजेराव मिसाइल्सफोरखौ हगारगासिनो दङ आरो गोबां जायगायाव गोबां रोखोमनि खहा जादों। दा नोंथांमोना जि जाथायखौ नुदों, जि भिडिअ क्लिपखौ नुगासिनो दङ, बे जाहैबाय इजराइलाव जानाय। इजराइलनिखौ बिथांमोना दिन्थिगासिनो दङ। इजराइलाव इराना माबायदि इजराइलाव मिसाइल्सफोरखौ हरखो, हस्पिटालफोरखौ माबायदि नस्थ' खालामदों, जायगाफोरखौ माबायदि नस्थ' खालामदों, बेफोर गासैखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बे दावहाया जादों जाहैबाय जुननि 13 खालारनिफ्राय जानानै दिनैसिम सोलिगासिनो दङ। बेयो मोनसे गोबां गिदिर दावहा आरो बे मोननै सांग्रां जिथु हादोर दङ, बे हादोरनि दैदेनगिरिफोरनि मुङानो जाहैबाय, इजराइलनि प्राइम मिनिस्टारनि मुङानो जाहैबाय बेन्जामिन नेतान्याहु, प्रेसिडेन्टआव दङ जाहैबाय आइजाक हारजं, आरो बिनि उनाव इराननि दैदेनगिरिफोर सुप्रिम लिडार आयातल्लाह आली खामाइनी, आरो बिनि उनाव प्रेसिडेन्टआव दङ इब्राहिम राइसी। बिथांमोनानो मैखोम दैदेनगिरि आरो बिथांमोननि दैदेननायावनो, बिथांमोननि रावजोंनो, बिथांमोननि कामान्डआवनो दिनै बे इजराइल आरो इराननि जिथु दावहा, बे दावहाया सोलिगासिनो दङ। दा बे दावहा जाबाय थानायाव मोननैबो हादोराव गोबां खहा जागासिनो दङ। बबेबा मोनसे हादोरावल' थैदों, बबेबा मोनसे हादोरावल' खहा जादों, बे नङा। इजराइलनि जिथु एटेक खालामहरनाय इरानाव, बेयावहाय इरानाव प्राय 639निबो गोजौआव मानसिफोरा थैबाय। येस, 639निबो गोजौआव। आरो बेनि 263 जिथु सुबुंफोर दङ, बे जाहैबाय नों आंफोर बायदि पाब्लिक सुबुंफोरा थैदों आरो बिनि उनाव माखासेफोरा सरकारनि सुबुंफोर जेरै पुलिस, आर्मि बेफोरबायदि बिथांमोना थैदों। दा बे जाहैबाय इराननि रिपर्ट। इरानाव 639निबो गोबांफोरा थैबाय, जायखौ HRANA होननाय मोनसे हान्जा दङ, बिथांमोना बे रिपर्टखौ होदों। इरानाबो इजराइलाव हामला खालामहरदों। दा बे इराननि हामलायाव इजराइलाव 24 सुबुंफोरा थैदों, 24 नागरिकफोरा थैबाय आरो 500निबो गोबां मानसिफोरा घायल जानानै हस्पिटालाव थानो गोनां जादों। इजराइलाव एसे खम थैदों, नाथाय गोबां खहा जादों। गोबां न'फोरा बायजोब्बाय, गोबां पाब्लिकफोरा जानाय लोंनाय फारसे उसुबिदा जादों, आंखाल जादों, गोबां असुबिदाया फैगासिनो दङ। मोननैबो हादोराव असुबिदाया फैदों। आरो मोनसे बाथ्रा खोनाबावगासिनो दङ, मोनसे रादाब फैगासिनो दङ। बे रादाबानो जाहैबाय आमेरिकायाबो इजराइलजों लोगोसे थानानै इराननि उल्थायै दावहा नांनायनि थाखाय आमेरिकाया थामथिम जागासिनो दङ होननानै एसे मोनथिहोदों। बे दावहायाव दासिम 1000 ड्रन आरो 400नि गोबां बैलिस्टिक मिसाइल हरनाय जाबाय। मोननै हादोरथिंफ्रायबो बे खामानिखौ मावगासिनो दङ आरो बे खामानि मावनायाव, बे मिसाइल्सफोर हरनायाव गोबां खहा जादों। न' बां बायजोबदों, हस्पिटालाव मिसाइल्स हरदों आरो जेरावनो सरकारनि जे अफिसफोर दङ, जेराव
माखासे जेरै गलि बारुदफोरखौ दोननाय जायो बैफोरबायदि जायगायाव मिसाइल्सफोर हरगासिनो दङ आरो गोबां खहा जागासिनो दङ आरो बे दावहाया दासिम सोलिगासिनो दङ दा सोलिगासिनो दङ नोंथांमोना बेनिख्रुइ मोजांनिख्रुइबो मोजांसिन माखासे फुटेजफोरखौ नायनो हास्थायदोंब्ला नोंथांमोना नेशनेल लेभेलनि इन्टारनेशनेल लेभेलनि माखासे रादाब निउज चेनेलफोरखौ नायगोन मानोना बेयावहाय बिथांमोना डिटेल्सखौ होदों आं नोंथांमोननो माखासे डिटेल्स भिडिअ क्लिप्सफोरखौ होनो हानाय नङा मानोना माखासे कपिराइट स्ट्राइक इस्युफोर फैयो जेब्ला आङो थोंजों आंनि चेनेलाव होगोन जिहेतु आङो एक्जेक्ट रादाब चेनेलनि बेबायदि चेनेल नङा माखासे इस्युसफोर दङ जाय इस्युसफोरखौ जाय पिक्चार भिडिअसफोरखौ आं नोंथांमोननो होनो हाया जायखौ होयोब्ला आंहा माखासे प्रब्लेम्सफ्रा फैगोन बेयावहाय नोंथांमोननो आङो दावहानि माखासे भिडिअफोरखौ लाबोनो हायाखै एबा नोंथांमोननो होनो हायाखै दा बेबायदि मोनसे दुखुनि समा सोलिगासिनो दङ ख्रिस्ट'नि आंगोफोर इजराइल आरो इराननि गेजेराव बे दावहाया सोलिदों थांनाय जुननिफ्राय सोलिबोगासिनो दङ दा बे दावहानि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ जोंनो मा मेसेजखौ गोसोखांहोनो नागिरदों येस बाइबेलाव जिहेतु जोंनो बे बिसयाव रोखायै बुंदों दिनै 2025 मायथाइया जेब्ला हाबबाय जोङो गोबांनिख्रुइ गोबां गिथावना रादाबफोरखौ मोनगासिनो दङ गिथावना सोमोनांथाव गिख्रंथावना रादाबफोर जेरै 2025 हाबनाय लोगो लोगोनो आमेरिकानि केलिफर्नियायाव एसेबां गिदिर अर नांदोंमोन बिनि उनाव म्यानमाराव बेबायदि बांलादेशआव बिनि उनाव चाइनायाव बेबायदि गिदिर बांग्रिं फैदोंमोन गोबां रोखोमनि जाथायफोरा मोनसेनि उनाव जाबोगासिनो दङ आरो थांनाय जुन दाननि 12 खालार खालि इन्डियायावनो आहमेदाबादाव एर'प्लेन क्रास जाबाय आरो गोबां रोखोमनि रादाब जि रादाबफोरखौ नोंथांमोननो बुंस'नो हाया जि रादाबफ्रा गोबां गिथावना जाबोगासिनो दङ आरो दायो इजराइल आरो इराननि गेजेराव मोनसे दावहाया जादों बेल' जे जाथाय जानानै थादों बे नङा दा दिनै बेफोर गासै जाथायनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ माखौ गोसोखांहोयो जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बोसोनखौ जोङो गोसोखांनो नांगोन जिसु ख्रिस्ट'आ दिनैनि रोजा बोसोर सिगांनो बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंनानै दोनखादों दि बेफोर जाथायफोरा फैनो गोनां जानो गोनां होननानै दा दिनै बेफोरनो जागासिनो दङ जेराव आं नोंथांमोननो बे इसोरनि बोसोनखौ दिन्थिनानै होनो हास्थायदों माथाइनि 24:6 आरो 7 सिरि नोंसोरो खाथियाव आरो गोजानाव रोननांनायफोर खोनाब्लाबो उसाव बादाव दाजा बेफोरो जानो नांखागौ अब्लाबो जोबनाय समा जायाखै मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना सिखांगोन जायगा बांग्रिं मावनाय आरो आंखाल जागोन बे जाहैबाय दावहानि बाथ्रा जिसु ख्रिस्ट'आ स्वयं गावनि खुगाजों बुंदोंमोन जे दावहा जागोन हारिजों हारि नांज्लायगोन मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना जागोन मोनसे रायजोआ गुबुन मोनसे रायजोनि जेंना जागोन दिनै इजराइलआ मोनसे गुबुन रायजो मोनसे गुबुन हादोर इराना मोनसे गुबुन हादोर गुबुन मोनसे रायजो बिथांमोननि गेजेराव दिनै बे दावहाया जागासिनो दङ सोलिगासिनो दङ आरो बेखौ जिसु ख्रिस्ट'आ दिनैनि रोजा बोसोर सिगाङावनो दिनै जों सुबुं माहारिफोरनि थाखाय मानसि माहारिफोरनि थाखाय बे बाथ्राखौ फोरमायनानै गालांखादों जे जोबनाय बोथोर फारसे बेबायदि जागोन आरो बियो माब्ला जागोन मानो जागोननो बेनि जानायनि गुबै जाहोना जाहैबाय जिसु ख्रिस्ट' बुहुमाव फैफिननायनि सिगां जानो गोनां जाथायफोर अब्लाबो जे जोबसिगोन बे नंबावा बेखौ जागायजेननायसो होननानै जोंनो मोनथिहोदों दिनै पृथिबियाव गोबां रोखोमनि गेदेमाफोर उजिनानै थांबाय गोबां रोखोमनि गियानिफोर उजिनानै थांबाय आरो गोबाङा दङ गोबां मानसिफोरनि गियानिफोरनि गेदेमाफोरनि बुंथिगिरिफोरनि बुंनायफोरा फेलें जानो हागौ सोरबा बिगियानगिरिनि बुंनाय बाथ्राया फेलें जागोन सोरबा ज्योतिषी पण्डितफोरनि बुंनाय बाथ्राफोरा फेलें जागोन नाथाय जिसु ख्रिस्ट' इसोरनि बुंनाय बाथ्राया माब्लाबाबो फेलें थांनाय नङा फेलें जानाय नङा बियो जाखागोनखा दिनै बेबायदिनो बुहुमाव गोबां जायगाफ्राव दावहानि रावखौ खोनागासिनो दङ दावहानि बाथ्राखौ खोनागासिनो दङ दा दिनै इजराइल आरो इराननि गेजेराव दावहा सोलिदों मिसाइल्सफोर होगासिनो दङ आरो गोबां रोखोमनि गिथावना बमफोरखौ होनो नागिरदों परमाणु बमफोरखौ खोख्लैनो नागिरदों जों बयबो मोनथिगौ परमाणु बमा मा जुदि बे परमाणु बमखौ जुदि खोख्लैयोब्ला मा जागोन बेखौ जों बयबो मोनथिगौ बे जाहैबाय फोजोबस्रांनायनि मोनसे बम दा बेखौ खोख्लैनाय लोगो लोगोनो जोबस्रांनाया फैगोन दावहाया बुहुमनाङैनो दावहाया फैगोन दा आरो बे बिषयाव जिसु ख्रिस्ट'आ बेखौ रोखायै स्पष्टयै जोंनो बुंनानै दोनदों ख्रिस्ट'नि आंगोफोर दा बेयावहाय जिसु ख्रिस्ट'नि बुंनाया माब्लाबाबो फेलें थांनाय नङा
दा जोंनि खामानिया जाहैबाय सिरि मोननानै थानाय जिहेतु जिसु ख्रिस्ट'आ बुंखादों जोबनाय बोथोर फारसे बेफोर गासैबो जागोन दा बेयावहाय सांग्रां जानानै थादो सिरि मोननानै था होननानै जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बुंखादोंमोन आरो बे सिरि मोननाया जाहैबाय आत्मिक जिउनि सिरि मोननाय स्पिरिचुवेल लाइफआव सिरि मोननाय। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना बे गासै रादाबखौ मोननानै मा सानखो बेखौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायनो हागोन। थेंक इउ।